र फ्रेंड्स नोंथांमोना भिडियोखौ नायनो हागोन बाट बिनि सिगांनो आं मोननैसो खोथा फोरमायना होनो लुगैदों जे जोंनि Q&A भिडियो फैबाय स' नोंथांमोना Q&A भिडियोखौ नैबे भिडियो जोबखांनानै नायहैथां जों लिंकखौ डिसक्रिप्शनाव होगोन हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दिनैनि आंनि ब्लगानो जाबाय भिडियोआनो जाबाय सरस्वती खुलुम सॉरी फ्रेंड्स सरस्वतीयाव खुलुम थांनाय दे बुंनो रायनि खुगे थाथा जायो माने सालाया बाय खान्दा नालाय साला खान्दा नायनि सालाया नायनि खामनाय एलाय गोलाव थादा माने सालाया गिदिं गाखो बुंसननो रायो आंखौ माने बुंनांबाय थायो सिबा खाथियाव जोंनि दिननि प्लेटआ माने इदिनो लोगोफोरजों जमानो थांगोन आरो शिवजात्रि फुजा नायनो अभी मजा आएगा ना भिड़ो ओमफ्राय नाग्रिजुलि जागोन आरो जोंनि नाग्रिजुलियावनो ओमफ्राय बिदिनो बेरायनोबो चान्स मोनखागोन इयावनो बेरायबो खागोन ओमफ्राय शिवजात्रि फुजाबो खुलुमना फैगोन ना जोङो दुगैहांबाय ओंखारथ'वाखै जोंहा दिनै कुर्ता गाननायनि प्लेन दिनै कुर्ता गानगोन माबायदि नुगोनबा आंखौ खानाय खान्दा दानो नुदानो गाननोमोन जाबाय आंहा ओंखारनोसै जोंहा नोंथांमोना नामखादो ओंखारनाय देखायनि माबेलाय मायो ओंखारनोसै जोङो नै जोंहा दुगैखांबाय देलायखांबाय मा नुदो मोजां नुथाराखैलै आंखौ आंखौ मेनेजारा नुदों नोंखौसो मोजां नुदो दा नोंखौ जों थांसै लोगोफोरबो माबा दोङो बुथुमनो दोङो होनबाय आरो बिसोरबो थांगासिनो बा मार मोजां ड्रेस गानसोदो साइकेल लांखानायदो साइकेल ओमफ्राय थाबाय थांगोनबो जानो हानाय जोङो ओमफ्राय दा लोगोफोरबो आथिं लायनो दोङो लामायानो गाज्रिथार जोंनि खाथरबारि गामिनिया आंथ' सलायनाव गैखाया नालाय दा फाइनाव सलायाबामोन बायदि मस्ला फाइनाव सलाय माबा उनावबो थांलानो लेट जानायखाय ओंखायनो दा लोगो नानाव आरो बेलेग लोगोखौ लिंनो थांसै गोजानथारलै नङा दा माने मन्दिरनि खाथि साबानो जायो न' खिन्थु इमान खाथि जाया आरो नागारा थांबायबो गैला जोङो खानैबो थांनांसिगोन खानैबो आं लाजियो मन्दिर खुलुमनायानो लाजिलायो नामा लाजियो फैसानिनो बावगारबाय आं ओरैबायदि खर' माथा आंनाथै आं दा मादो खुलुमगोन आं दा खुलुमना हागोन दे खुस्रा फैसाखौ नांनो बावगारबाय आङो पण्डितफोरनियाव बिनानै होनांगौ पाप नांगोनलै जों फैसा लाबोनो बावगारबाय होननानै बिनानै होनांगौ रिफ्लेक्सलाय होआबाबो साबसिन दा न' आंनिफ्राय लाथ'नो हागोन दे हागोन मा होनो खाथरबारि सक बारबाय दा नै मा खालामनो दोङो माबासा माबायदि दा चसमिस जाथ'दो पाउडार लाबोखो ना पाउडार फोनलाजोब्बाय साइकेल मारि जाया सुरे दुखियानिफ्रा मा होननो स्कुटिबो गैया स्कुटि देनां लानोसै दा लानो बैसो जाखैलै जोंना देनां 15 बोसोर जाबा लागोन मुवाबा खुंथिंलाबायगोनलै दा सलायबा हायो हानायालाय खिन्थु खुंथिं जानो गियो दासो 5 बोसोर जोङो देनां 15 बोसोर जाबा लागोन जोङो कलेज सक फेभरेट दखान मोननाय नैबे जोंनि फेभरेट दखान मालाबा देखायगोन र' नोंथांमोनखौ दिस्थाना मोनबाय नै सासे मिंजोब्बाय आंखौ लायै आथिं गोलाव बैलारखौ नोंनो र' आथिं गोलाव बैलारा मैं उसे प्यार से अंजू बुलाती हूँ अंजुना खानाय बिरजोब्बाय नोंना बाय बिरदोलाय आंनि एक्स स्कुल नायनोबा नोंथांमोना नैबे आंनि एक्स स्कुल
गोदो सियाव फरायोमोन उन्दैयाव माइ स्कुल ओमफ्राय बायराव लोगो नांगौ एसे थांबावनांगौ माबायदि नुदों आंखौ ugly girl wait saya sudah ada dia capai नै मोनसेबाय Angelinaनि न' आंथ' सासे लोगोनि न'खौनो मिथिया मायावबा Anjali दों ना सोंलाय Anjali दों नामा ना सोंलाय Anjali नै जायगा क्या बयबो ओंखारखांबाय लोगोफोरा ओमफ्राय दा फैनो नागिरदों जों बायराव दोङो Anju नै बिबो आंनि लोगो ओमफ्राय दिबिका फैनो नागिरदों दाबो फैला थांसै न' थाबायना थांगोन जोङो उनाव फैदो लोगो लायनो थांनि सासे बेबा थांगोन थाङा आरो दंबावो न' जों साब्रैल' नङा खुरनाखि फैगोन ना बेरायनो थांगोन आरो आरो बयखौबो मोजां नुदों आंखौल' जा फेसबुक जादों नै खाथियाव न' फैदो टिकेट गैयाबा Dipika say hi सुकन्याखौ लोगी क्या इतनी गर्मी में सुन थांबाय हादो दासो थांफिनदो such boring दे हाँ such boring people नै एसे आरो मा boring मोनजोबबाय मा हाबदो going we are going नै जाफाना संबाय आरो दाबो मोनाखै हाइवे ना मानिखौ हाइवे मोनफैबाय रोङालाय बालजोबो बिंग्रिसो एक नम्बरनि खुलुमनाखि फैगोनलै न' जेबो मिथिया आरो बरिं मोनो ना आंथ' बरिं मोनबाबो इन टाइम हेपि थाबाय थायो मानोना खुगायानो हि थाबाय थाखागोन आरो आंना थानाया गैखाया हि जाबाय थाखागोन खुगायानो लोगोफ्रा फैगासिनो जोंहा खानियानो बेस्ट न' नांलाया जोंना इसोरखौ मालाय लेजि थाबायदो जा बं थाबायदो बिसोरा मालाय हिट जोंहा आरो मा होनो बाय बिसोर देखायनो रोङा आरो केन फिसाना बिसोर मालाय गोनांनि फिसा बिदिबो दाबाय लोगोफोरखौनो फेन खाबा आथिं सान्दुंखौ गिदिर हाबगाना लानानै गोसोम बन्दिखा ओरैनोबा गोसोम बन्दि जाबा गैला रावबो हौवा नायला दानो रावबो नायखाया आंखौ बयबो आं बरिया नायो मेकआप्स गाननासो होयो आंखौ मोनहैसिगोन नै इनि खिनि जायगाखौ मार मोजां नाखायो ना मार मोजां नुखायो सुट खालामनो बैयाव फैफेरबाय फैबारबा खोनानो फैबाय खोमा नोयाव बुजिमा आंथ' मानिबो लाफादियासै इनिफ्राय लागोन आं इनिफ्राय होआबानो दांखागोन आं होआ जागोन हले बुनायाव दोनखायो नोंखौ इमान स्पिड थाबायद' सिगांनो नेयालासिनो थांग्रि नोंनो मोजां नुदो सिम्पोल आरामनो सिम्पोल नुदो ओंखायनोथ' सास नोंसोरो दिनै कुर्ता गाननाय हानादानो टक हिलगानसोदो नै बेबो कुर्ता गानदो हिना माला आखाइ गोलाव गोजासो मालायनो मटिबानो इफोरखौ गाननाङा बुंनाय बाथ्रा नामा इमान साइज नुदों नोंखौ तेरे जैसा ब्यूटी बुंला दे मेरी जैसे काला इंसान कहीं भी नहीं देखा काला न किस नजर से तुम्हें काला दिखता है नजर से काला देखा किसकी नजर से हुआ दाबो मोनिला मानसिया आंखौ बरिं मोनदों नामा मानो
इन्जय खालामबासो नोङो बरिं मोननाय नङा जे थाबालाय नों बरिं मोनखागोनखा इन्जय खालाम मिनिबाय था माने इन्जय मोनलां माने होनबानो नों इन्टारेस्ट नांगौ मिनि नंखाराबा मिनिबाय थानांगोन गजब बेइज्जती माबा दुर्गा मन्दिराव थांगोन ना या बेस्ट नाङो आरो माने जायगाया इमान मोजां आयु फोसाबायनो गोसोदो मालाय धनन्जय मोना डिजेल लांदो जों होलाया जों दा साफायगोन दे इसोरखौ मोनबाथाय बेखौ दा खावगोन इसोरखौ मोनफैबाय र' थाबायनो बालायलांबाय मोनफाय गोदो खामसामदो दे खन एबार ना दा मन्दिराव थांनो मोनबासो पेलेलेलेलेले पेलेलेलेले ओइ बागानाव फट' साफायगोन जोंहा ना फट'न गोजा रोंथारा हिदि फट' गोजा रोंथारा नु साफायनो हु मोजां न' साफायना नोङा बाल मोजां एग्राउंग्रा साफायना मबाइल लाफेरि ना मा लोंनो ओइ मालायफ्रा मालाय जासिगोन खोमा खावलाय हमनानै नायबाय थानोसै बेलेग जानायखौ जास्ट आइसक्रिम खाएगा कुछ भी नहीं खाएगा गाजिखौनो गब्ला गब्लि जाना खिथिगोन र' मानसिफोरा खुलुमनो थांसोबाय जों आरो दासो गिसिनो न' थाबाय थाबाय